मास मोनसे ना मोननै जोङो थानो हायाखै नुनो हायाखै ओरैबायदि न' बां गारनानै खालामजोबनांदों जोङो फिसा फिसौ बिराद बिसिबां खस्थ'लै ग्रेनाइट गारनानै साफा खालामजोबखाबाय दा बे खोन्थामफ्रा नै ओरैनिफ्राय गावदों पुलिसफ्रा ओरैनिफ्राय जाहैबाय बे समनिफ्रायनो जोंनि आइलेण्डआ मोनथामफोर फिसिग्रा नामजादा नाम मोनदों प्रमद बर'आथ' प्रमद बर'खौसै जोंनि एनडिबिआव मा खालामबाय बियो आखि आदा आथें बुफाना नुजोब्बायब्रा खुलुमबाय रायजोफोर आङो दिनै दंफैयोलाय मोनथामफोर गावलायनाय नेक्स्ट लकेसनाव नोंथांमोना बेखौबो नायनो बिदों नालाय बेनिखायनो आङो दिनैहाय आंनि न'नि 2 किल'मिटार गोजानाव सौफैलायबाय नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय गोदो एनडिबिखौहाय मोनथामसो होननानै बुङोमोन दै बेनिखायनो दिनैहाय मोनथामजों लानानै नोंथांमोननोहाय खोन्थानायसै आं लकेसना जाहैबाय एकदमबारे ओरैबो गामि ओरैबो गामि ओरैबो गामि ओरैबो गामि गेजेराव बे गामि गेजेराव जानाय जाथाय दै ओमफ्राय बोथोरा दाबायदि सम जानांगौमोन मार्च बा एप्रिल ओमफ्राय रबिबार दिनमोन जानांगौ 1टा बा 1:30 समायाव बे जाथाया नैबे जायगायावहाय जादों आरो आं नोंथांमोनहाय मोजाङै बिजिरना खोन्थानि ओमफ्राय दा भिडिअनि जोबनायनि सिगां नोंथांमोनहाय साबेसे थैदों बेयावहाय सोर सोर दङमोन बेखौहाय एसे खोन्थानोसै बाखिखौथ' आङो मुं लाला दा नोंथांमोना नायलांबाय थादो दा बे लामाया बेफोरबायदि स्लिम स्लिम नङामोन एकदमबारे लामा गोथां खासा लामा बेबायदि खोनायबो नङामोन माने अनलि मोसौ गारि होग्रा मानसि थाबायग्रा नैबेबायदिल'मोन आरो नैबे बागाना बेबायदि गय बागान नङामोन बेवहाय गाम्बारि गोरलै गोरलै दंमोन गोरलै गिदिर दङमोन गाम्बारि बिफां दङमोन गाम्बारि दंफां ओमफ्राय बे जाहैबाय एसे खोस्रोनाय लामाया एसे खोस्रोनायमोन आरो रायजो राजाफोर खोनाय गोदोथ' बेबायदि सरकारि स्किम जोंनाव फैयामोन नालाय बेनिखायनो रायजो राजाफ्रा गाव गावनो ओंखारनानैहाय लामाफोरखौहाय फोसाबनानै लायोमोन आरो दा बिदिनो रायजो राजाफोर खोनायनि एसे खोस्रोनायमोन आरो लामाया ओमफ्राय थाबायग्रायाथ' बिदि मोसौ गारि होग्रा बै समावथ' मोसौ गारि सोलियो मोसौ गारि होग्रा मानसि थाबायग्रा साइकेल सालायग्रा नै बिदिल' ओमफ्राय नै बियो बेयाव न' दंना गैयामोनथाय आं गोसोआव गैले बेखौहाय बेयाव न' दंना गैयामोनथाय ओमफ्राय नै बियो हला हल ओरैहाय दुब्लि लांदांमोन बेबायदि गय बागान गैयामोन आरो बियो ओमफ्राय ओरै फैदो नैबेबो बैसिम दुब्लिमोन मेन जाथाया नै बिनिफ्राय जादों नै बेजोंहाय गासिबो ओमफ्राय नैखौ खोन्थानोबावदों नैबे आरसिसि हम पाइप आरसिसि ब्रिज नुदों नै फिसानो आरसिसि बक्स बियो माने हम पाइप फिसासो दंमोन आरो गोदो लामा गोथाङावहाय ओमफ्राय बिनिफ्राय लानानै ओरै साफा मोनथामफोर गोजा एम्बस आरो गोदो ओमफ्राय आसोलफ्रा नै बेजों ओरै फैदोंमोन बेजोंहाय ओरै दावखोबोदोंमोन बै बाजाराव साहा लोंनानैहाय बेजों दावखोबोदोंमोन आरो बेयावनो जाथाया जादों आरो नोंथांमोननो मोजां खोन्थाबावनि जोंनि आदायाबो मोजां मिथिगौ दा जोङो पुलिसफोर थाबायबोनाय लामाजों ससे थांनि नोंथांमोननो देखायलांनि बेनो जाहैबाय एसे ओरै थाबायलै हान्दैखौ बेनो जाहैबाय नै लकेसनफ्रा नोंथांमोना बेयावनो एकदम दुम दुम दाम बाज्रुमनानै थानांदों बे समाव नै बेखौबो बे लाइफांबारिया गयबारिया माइ गायोमोन बैसिम माइ गायोमोन दां आंबो फाथो फोदोंमोन नै बिसिम मोनफैबाय नै बिसिम बेनिफ्रायनो होख्रेमखादों बिसोर मिथिया खाखोमाना दं नामाथ' मिथियाना बिसोरबो एक्सन ग्रुप दंफैयोमोन नालाय एक्सन ग्रुप लोगो मोनबायथाय गिखानांगौमोन बै समावहाय मोनथामफोरखौहाय होखाफायो एक्सन ग्रुप होनदों जायखौ एक्सनल' मावग्रा ओरै लावै लावसेमोन जाहैबाय दुम दुम जाम जाम बिसोरो माखासे बैयावल' गिदिंबोदोंमोन दां माखासे हरै थाबाय नैबे आंनिया फाथो एसे हान्थुसे जाहांबायमोन दा फाथोआ फाथो दंमोन फाथो फोदोंमोन आं बेखौ गय गैया नैबे गाम्बारि बागानमोन बे गाम्बारि गोजामोन थुरि खासि गोम गोममोन बहाय ओमफ्राय दा आङो मैगं बानायबाय नै देग्लाय 2025 सनावहाय दा लांदांसै नै आदाया मैगं गायग्रा खालामबाय बेखौ आङो खस्थ'यै मावदों खदालजों सनलादोंलै आङो औ राजनितिकआव ओंखारबाय राजनितिकआबो फोदा दा थाखा फैसा गैया दा मा मैगं गायखो
दा आङो मैगं मावबाय बानलु फोबाय आङो सबाय बिमा फोबाय जिंखा फोरला बायदिसिना नै सबाय बिमा मानगासिनो दङ दा खस्थ' मस्थ' मावबाय आं बेखौ आङो गोदो गावलायला बे हाग्रामोन नालाय बे हाग्रामोन दा पुलिसफ्रा इयाव लाइन उन्दुनानै थाना जोबदोंमोन दा आङो मैगं गावजानानैहाय ओमफ्राय दा मैगं फोग्रा बानायबाय नै आदाया गावनि हाखौ लाजेनानै मावबाय आङो बेखौबो नै खदालजों संलाबदों आङो बेबो गासै खदालजों बा हरै बागानाखौ खदालजों मावजोब्बाय आङो थिम थाम साफा ओरैबायदि आङो आइथिं लाबाय मैगं थाइगं मावनानै जानायसै बेबायदि आरो गोबोर हासार होदों आङो ओमफ्राय बोरमा खि हासार होबाय अर्गानिक हासार गोजानो औ दा खुनु सरकारि हासार होआखै आङो दा आङो माने सरकारि हासार होयोब्ला मा खालामो जोंनियाथ' ओरैहाय लामा सेर दा माबा मोनसे सारब्लानो माबा हासार होदों होनना बुङो ओंखायनो आं हासार होआ न'आव जानांगौ बै जा जायो जा जाया एसे जाबा बायोब्ला एसे फानबा बायनोबो मोनगोन आङो एसे एनै थाइसे थाइनै फैसा बेबायदि आरोखि दा आङो प्लानाखौ लादों दा खालमासि हेन्थ'थ' बायगोन आङो न'नि फैसाजोंब्लाबो बे सरकारिनिफ्रायथ' आसा खालामजाखाया आङो नोंथांमोननो लकेसनखौ मोजाङै देखायनायसै नै बेजोंनो थाबायलांदोंमोन जाहैबाय पुलिसफ्रा नैबेसिम सफैबायमोनदां अब्लानो गावदों आरो मोनथामफ्रा दिनै मोनथामफोर होनबाय दे आं गोदो मोनथामफोर होनब्लासो मिथियोमोन नालाय दा नोंथांमोननो मोजां दिन्थिबावनि बबेयाव एम्बस थादों थायाखै बाखिखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबाय मेन लकेसनखौ ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे खाम्फाफोर बानायनानै दोननो हानांगौमोन आरोखि मोनथामफ्राथ' बेयावहाय रावबो मुंख्लं दे सासेबो थैयाखै बेबायदि गावलायनाय लकेसन जाथाय जानाय लकेसनफोरखौहाय माने एसे एनडिएफबिनि दावहा मुङैहाय माने खाम्फा खालामनांगौमोन आरोखि आंनि बायदिब्ला इयावहाय ओरैहाय लामा गिदिंलांबाय दा बैनिफ्राय लानानै ओरैहाय साफा मोनथामफोर गोजा एम्बसमोन ओरैहाय हौरै गामिमोन नैबो दंना गैयामोनथाय आंखौ गोसोआव गैले दै ओमफ्राय नैबेयो साफा दुब्लि गोजामोन बेनिफ्राय ओरैहाय लामा सिदा बेनिफ्रायनो ओरैबायदि अट' मिल सालायनाय बायदि बेनिफ्रायनो हरैनिफ्रायबो मावबाय बेयाव हम पाइप दंमोन फिसानो हम पाइप सिंनिफ्रायबो मावबाय ओरैहाय थांनो सिद्दा बेनिफ्रायनो होबाय आरोखि थांनो ओमफ्राय नै बियो हम पाइपमोन आरो फिसानो बे हम पाइपनिफ्रायबो ओरै लागावबाय ओमफ्राय गावलायखांनायनि उनाव जोङो ओरैबायदि न'आवनो थानो हायै जाबाय जोंनि बे आइलेण्ड ओनसोलनि मानसिफ्रा आधा घन्टा बा 1 घन्टानि उनावनो आर्मि पुलिस बेल्टि गोसोमबानो जाफैजोब्बाय आरोखि अपारेसन ओरैबायदि हुलुस थुलुस जादों सोरबाबा सप्ताफा गाहाम न'आवनो थानो हायाखै ओरैबायदि जादों न'खौथ' बैनिफ्राय लानानै सावजोबखादों ओरैहाय बैसिम बबेसिम सावलांखो आंबो गोसोआव गैलामोन जोंबो उन्दैमोन बे समाव होमब्लाबो जोंबो थानो हायाखै जों बायदिखौ खिथान मावदों थिमाथिम नागा दामलांदों बेनोमोन मेन लकेसना आं सार'फालि देखायनि मिथिबाय बे न'आथ' दंखायोमोन ओमफ्राय नै बियो लाइफांबारि गैयामोन बेयाव गय गैयामोन बेयो गाम्बारि बागान ओमफ्राय थुरि फिसियोमोन ओमफ्राय बियो माइ गायग्रा दुब्लिमोन बैसिम ओमफ्राय ओरैहाय बेबायदि लामाया मोजां नङामोन आरोखि बै समावहाय बेथ' दुब्लि गोजाखामोन बैयावहाय ग्रेनेड गारनायनि दङ न'खरनै दङ बेयावहाय दा आं खोन्थालांगोन ससे बेनोमोन आरो गोदो मोनथामफोर गावलायनाय लकेसना मेन लकेसना बेनोना जोंनि गामियावहाय बेनो नैबे खालबार दंमोन दा बेयाव खालबार दंमोन खालबारा बिदिगाब आरो फिसामोन ओमफ्राय बेनो एब्रेनानैहाय ओरैहाय पुलिसा फैबाय दा थिग इलेक्सननि टाइममोन इलेक्सननि टाइम ओमफ्राय बेनो सार्भे खालामनो फैनायावहाय बेनो गुलागुलि जाबाय बेयावबो 7 जन 8 जनसो थैदोंदां बेयावहाय बिदिनो खोनादों गावनाय जाखादों पुलिसा सानैयाथ' गोबानानै फैदोंमोन बेखौथ' नायजोर गावखादों सासेखौथ' थैयाखैलै नाङाखैबो गुलिबो बिदिनो खोनादों एकदम गावलाबोनो सासेनाव नांखायाखै होनना खोनादों बे समावथ' बिजिन्थाबो दंमोन ना बे बिजिन्थाफोरानो फैनानै गावबाय गावनायनि टाइगेटआलाय बैयावसोमोन ओमफ्राय हाखु दाखुसो फैनानैहाय बिदि रुवारमोन थिग दाबायदि समान मोनलै बे समाव 11टा 10टा माने जोंनि गिर्जा गबायमोन बिदिमोन 1टासो समाय जाबायमोन 1टा जिहेथु गिर्जा गवाखैमोन जोंनिया गबायमोन जोंनिया नुबाजिया
एकदम फिसा रिदि लानानै खारनांदोंलै बिस्रा ओरै ज्राव ज्राव होबाय ओमफ्राय बिदि गुलि हगारनायजोंसो खारबावो आरोखि बेबायदि जादों औ सिदानो बिराद गुरजाल जाखादों ओमफ्य बे समावथ' आरो जोंथ' थानो हायाखिसै जोंनो थानो हायाखै गोरलै गोरलैबाबो बां गारनानै खारनांबाय पुलिसा मारपिट खालामबाय बेबायदि जादोंलै न' बां सावना होदों दालाय ओरैहाय साफा न'आव सावजोबदोंना पाब्लिकफोरनिखौ रायजोफोरनिखौ 18 घर न' सावना होदों आरो बेबायदि जादों बे न' सावनायनिखौ जेबो मोनफिनासै जेबो गैया जेबो मोनाखिसै मिडिया फैलायदोंमोन ओमफ्राय बेटारि डाउन जादों ना मा जादों होननानै दाना मिडियाबो गैया खेबमाखिसै बेबायदि जादों आरो ओमफ्य जनासनि बिनानाव मिरु दंमोन बिब' बे मिरुआनो माने इंलिसावहाय होदोंमोन आरो ओमफ्राय बेटारि डाउन जाबाय मा जाबाय होनबाय दा ओमफ्राय ओरैसिम जों मोनाखैलै ओमफ्राय माथ्र मिसननिफ्राय मोनदों आरो क'क्राझार मिसननिफ्राय थिं बान मोननै हरबाय ओमफ्राय बेंटल मिसननिफ्राय थिं बान मोननै हरबाय ओमफ्राय बिदिनो सि जोम थोरसि लथा बिदि मिसननिफ्राय हरनाय जादों आरो ओमफ्राय बाद बाखि माने सोरबा बिदिनो सि गस्लाखौलाय खांनानै होफैबाय बेबायदि जादों आरो ओमफ्राय रिसन एसे खांलायना होफैदों आरो बिराद खस्थ' मोनदोंलै जायगाया बे आइलेण्डआव बेलासियावथ' गोसोमबान मास मोनसे ना मोननै जोङो थानो हायाखै नुनो हायाखै ओरैबायदि न' बां गारनानै खारलांजोबनांदों जोङो फिसा फिसौ बिराद बिसिबां खस्थ'लै ओमफ्राय थाङै थुङै मा जाबाय हरनै एकदमबारे रावबो नायसनाखै थफ्ला बेग बायै बायै जों खिथेन खानानै थाहैनांदों बोजों खस्थ' मोनदों जोङो नैबे हाया गाम्बारि थुरिबारि गाम्बारि थुरि बागान गाम्बारि दंमोन आंनिबो गाम्बारि दंमन ग्रेनाइट गारनानै साफा खालामजोबखाबाय दा बे खालामजोबखादों ग्रेनाइट गारनायजों ओमफ्राय नैबे लामा खोनायनि फार्स्ट प्रथम लामा खोनायनि गरखाय दंमोन बे गरखायासो एसे बासायबावदों बिसोरखौ गोदोहाय गाव पन्सायतनावहाय माबा 1 लाख ना बेसेबां सेंसन जादोंलै बेयो एकदम जमुना बान्दोनिफ्राय डाइरेक्ट बै मांखि दाबैसिम होयो बिनिफ्राय जों खोबोदों बे समावथ' रायजोफ्रा ज' मावदों बे हाजिराबो मथे 60 थाखाल'सो 60 थाखा हाजिरा 60 थाखा हाजिरामोन बे समाव बारा गैया 30 थाखा 60 थाखाल' खादा दालाय बारा जाहैबाय दाथ' नै 400 500 बिदि मोनसै आरो बेसे गोबावनि जाथायमोनबा कयसन बियो 2002 ना बेसेबां मोनलाय दांनाया बिदिनो आंबो बावबाय 2003 आवथ' बिटिसि कड जाबायना बे 2002 आनो जानांगौमोन दां आंनि आन्दासाव बिनि सिगांनो बिटिसि कड जानायनि सिगांनो 2000 माबा जादों दा 3 जादों 2010 आव 2003 फेब्रुवारि 10 ना माबायावहाय बिटिसि कड जादों बिनिफ्रायसो ना बिएलटिफ्रा दा पुलिसफोरजों बेरायफानो मोनाखै दा गासिबो सिलाय गथायजोबनांदों बै समावहाय बिराद हांगामा जादोंलै 2002 आनो जानांगौमोन दा आंनि आन्दासाव आंबो बावबाय आंबो बावबाय बे समाव गावनाया अट'बा एकदम मिल सलायनाय बायदि बेसेबांबा गोबाव होखादोंलै बेसेबां गोबाव मोनथामथा नै ओरैनिफ्राय गावदों पुलिसफ्रा ओरैनिफ्राय जाहैबाय ओरै फैदोंमोन इलेक्सननि सार्भे खालामनो ओरै फैदों आरो इलेक्सननि सार्भे खालामनो गावबाय गावनानै एकदमबारे लांफाथाफाथि दांलांबाय बिदि आरो पाब्लिकफ्रासो हेरेसमेन्ट जाखायो दा बिदि आरो माइखाम आर्मि पुलिस फैबायलै हुलुस तुलुस एकदमबारे अखा बार फुंखा हेन टेन खस्थ' मोनबाय जोङो ओरैसो बिदि फिथाइ गैया फ्राय फैदों होनबाथाय बिखायानो गुलुबलायखायो बे समनिफ्रायनो जोंनि आइलेण्डआ मोनथामफोर फिसिग्रा नामजादा मोनदों 1 नम्बर मोनदों बेनिफ्रायनो जोङो सान्थि थानो मोनाखै खस्थ' मोनसिनाबो आइलेण्डआनो ओमफ्राय दिनैहाय रावबो नायाखिसै आइलेण्डखौ बेबायदि आरोखि ओमफ्राय जोंनि दा डेभेलपमेन्टआ 10%बो गैया गैया माथो जादों बेफोरलाय माथो लामा बिलाय गुबुनाव थांला सिं गामियाव सिङाव नायहैदो लामाफ्रा ओरैबायदि थिम सिगाय खेथेन ब्लेक टक जाजोब्बाय टाइल्स जाजोब्बाय ओमफ्राय जोंनि होनै गैया जोंनि आइलेण्डआव गैया दाबो 10%बो गैया जोंनि हाग्रामा साराबो थगायदोंथ' जोंखौहाय बे आइलेण्डखौ बिमा गथायनि फिसासो बानायदोंथ' बुंनाङा दाबो बिदिनो आरो दा नै प्रमद बर'आथ' प्रमद बर'खौसै दा बुंजाखाले बियो एनडिएफबिखौ फाननानै जानाय मानसिसो दा खिन्थु बिदि खालामनो नाङामोन बियो एबसुनि नेता हिसाबै दा जोङो बिराद दुखु मोनबाय आरो प्रमद बर'आबो गाज्रि नङामोन खिन्थु माबोरै खालामजाखो हेमन्त बिश्व शर्मा मामाजों माबोरै फानदाय जाखो गावनि खोथा मामाजोंहाय फानदाय जाबाय खिन्थु बिदि खालामनो नाङामोन आरो दा जोंनि एनडिएफबिखौ मा खालामबाय बियो आगसि आगदा आथें बुफानाय नुजोब्बायब्रा जे थांखि दंमोन थांखियाथ' जाफुङाखिसै बेबायदि अयनाय
दा जानानै दङ आरो दा जोङो दुखु मोनदों पाब्लिक हिसाबै जोंबो खस्थ' मोनदों अकल एनडिबिल' नङा एनडिबिआथ' मावनानै थांबाय दे जोंहासो खस्थ' मोनो ना मोननांगौ खस्थ' मोननांगौ पाब्लिकफ्रासो जाहैगोन बेसेबां बुजानाय दंलै बहाय बेटिबाफोर अन्थाइ गेरजों बिसाय खय गर सावामलाय 18 घर 18 गर ओरैनिफ्राय लानो नामा ओइनिफ्राय लानानै गाव पन्सायत दं दा बेनिफ्राय लानानै सायख' सायख' सावदोंलै बैयावनिथ' बेयाव बलेना सोरनिबा साननै ना सानथाम खामदों ना माइया जालाखौ मोनियाव माइ बाख्रिया एसा धंस आरो बिलङा गोबां मानसियानो जोंनिथ' जों गारायलायसै गैयि हिसाबै गैखादा बिसोरथ' एसे एनै दंमोन दा माबा माइसालि ओंखाम जायोमोन जोंहाथ' गरिब मानसि जोंहाथ' फिसा फिसौबो गोबां आंथ' 7 जन फिसा फरेल दङमोन बे समावहाय खामला मावला गैखा गोदाव सोराव फिसा खांनायजों मानायजों खस्थ' बस्थ' जोङो भुगिनांबोबाय बेबायदि जादों गिर्जा हाबग्राफ्राबा मारै थांखो बेबो गिर्जा दंमोन बिसोरबो हुलुस थुलुस बिस्रा खालामदों गिर्जा हाबफुनाय समावनो ओरैनिफ्राय होख्रेमबाय पुलिसा दानिया बैयाव सुमलिना फिसा दंमोन बेयाव बेखौ नांनानै माबाबाय आरो हुलुस थुलुस जादोंलै बिस्राबो पुलिसफोर ग्रेनेड गावनाया हरै थरनैना समाव गोलैदों बैयाव गोलैदों बैयाव थरनैना समावलाय गयरुवानि न' खाथियावनो गोलैखादों ओरैहाय आदै बसख'ना सिनिबा न' दंमोन ना न'से गेजेराव ओरैहाय न'से बसख'निखौबो सावदों बै आदा समबार थुरिबारि बिदिखौबो सावदों बा ओरै सावदों गासै सावजोबदों आरो 18 घर बायदि सावदों आरो बै आमलाइ बागानाव गावलायनाया बिनि सिगां ना उनमोनलाय उनावसो आमलाइ बागाना उनावसो बिनि उनावसो आमलाइ बागाना बे खौरां दङ अमा राजा खौरां थैलायनाया गथ्रा जाखादों मोजां जाखादों बेयावबो आर्मि मेजर ना मा होनो बेनो दोखादा बेबायदि आरो बिराद हांगामा जादों आरो 7 जन ना बेसेबां थैदों नोंदां बैयावहाय बांसिन खस्थ' मोननाया एनडिबिनि समावहाय बिराद खस्थ' मोननाया आइलेण्ड दा आइलेण्डआ खस्थ' मोनदों बिटिसि सरकाराबो बारा सुबिदा होआखिसै बिटिआर सरकाराबो बायलायलांबाय नै फोथा नै बेबायदि जानानै दं दा जोङो फोरमायलाबो फोरमायजायालै दुखुनांथाव बै समावहाय जोंनि एरियानि मोजां मानसिखौ बर'जों बर'नो बिराद बुथारलायदों दै मुंल' लाजाया दा गोसोखांनायसो जायो दा जेनाखि लामा सेर गोथै नुदों रावबो सोरखारि मानसिया बुथारहैयाखै आरो जोंनि बर'फ्रानो बुथारहैदों आरो बै समावहाय दुखु मोनो गोसोखांला माने बियो मेन जारिमिन गामिनि एसे एनै गोरों गोरा बिदिनो देवानि मानसिफोर थाबायग्रा गोजौ लेभेलाव बेफोरबायदि मानसिखौहाय माने जोंनि बर'आनो गावजों गाव खोमादलायदों आरो जोंनि एरियानिखौ दा लामा सामा नोंथांमोना फैयोब्ला गोथै हाखर नुगोन सिमेन्ट लुनाय मा लुनायनो बेफोरो बिदिजोंनो थैजोबनाय आङो गामिनि मुंखौ लाला दै गामिनि नामखौ खोन्थायैनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिबाय माने खालि आङो अलावनो आइलेण्ड होननानै बुंबाय नोंथांमोना बुजिदो बियो मोनथामफोरनि रेल जारिमिन गोथां जारिमिन दै बियो जेबो थगायनाय नङा मिथिबायना बेनो रायजो राजाफोर गोदो मोनथामफोर गावलायनाय मेन लकेसना आङो नोंथांमोननो दिन्थिफैबावबाय नोंथांमोना लकेसनखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो आरो खोन्थादो भिडिअखौ शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो जोङो बिनि थाखायनो गोबां खस्थ' मोनदों जे बे आइलेण्ड ओनसोलनि रायजोफ्रा बेनोसै बाय बाय